हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ। गुवाहाटी इउनिभारसिटियाव जायफोर अनलाइन एग्जाम होगोन नोंथांमोना एडमिट कार्ड माबोरै डाउनलड खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबदो। दाथ' लोगोफोर 5 सेमिनार डाउनलड खालामनो हाबाय नोंथांमोना बेनिखायनो भिडिअखौ नायलांबाय थादो। दा फै जों थांसै गोबाव खालामालासिनो अफिसियेल वेबसाइटआव। दा बेयावबो नोंथांमोना जायफोर थार्ड सेम बेयावनो डाउनलड खालामनो हागोन। बेनिखायनो नोंथांमोना गुगोलाव फैनानै लिरबानो जाबाय guportal.in बेबायदि होनानै सार्च खालामदो। दा बेयाव फैनाय लोगो लोगो दा पेजआ बेबायदि गेवना फैयो। दा बेनिफ्राय नाम्बार 3 आव नोंथांमोना नुनो मोनदों डाउनलड एडमिट कार्ड नैबाव थुनानै हो अब्लानो गेवना फैगोन पेजआ। दा बेयाव आं थुबाय नै। दा बेयाव थुनाय लोगो लोगो अपसन ओंखारदों। दा बेयाव नोंथांमोना रल नाम्बाराव होबानो जाबाय। दा रल नाम्बाराव होनानै रल नाम्बारखौ होदो इन्टार खालामना होदो। बेनिफ्राय इन्टार केप्चायाव नैबे 38961 बेखौ सेम थुना होदो। बेनिफ्राय डाउनलड एडमिट कार्डआव थुनानै हो अब्लानो एडमिट कार्ड डाउनलड जागोन। दा फै जों थुनायनोसै एडमिट कार्ड डाउनलड जागोन ना जाया नोंथांमोना स्टेप बाय स्टेप नायनानै सोलोंदो आरो लोगोसे नोंथांमोना लास्टआव लाइक खालाम कमेन्ट खालाम गोदानै फैदोंब्ला चेनेलाव साबस्क्राइब खालाम। दा जों बेयाव रल नाम्बारखौ होनोसै आं बेयाव रल नाम्बारखौ होनोसै। दायो बेयाव आं इन्टार खालामबाय केप्चाखौ बिनिफ्राय जोङो डाउनलड एडमिट कार्डआव थुना होनोसै। दा बेयाव थुनाय लोगो लोगो एडमिट कार्ड डाउनलड जाना फैगोन। दा नै लोगोफोर ओंखारबाय बेबायदि नोंथांमोना प्रिन्ट आउटबो खालामना लानो हागोन। जुदि नोंथांमोना प्रिन्ट खालामनोबा नैबाव खालामनो हायो। नैबाव नोंथांमोना थुनानै प्रिन्ट खालामबानो जाबाय। दा बेयाव नोंथांमोना बेबायदि एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हासिगोन। दा बेनिफ्राय एसे गाहायाव बोख्लायबा नोंथांमोना बेबायदि मोनगोन आरो दा बेबायदि गासिबो डिटेल्सआ मोनगोन। TDC 5th सेमिस्टार बिकम बेबायदि मोनगोन। बेनिफ्राय बेयाव नोंथांमोना ट्रेडिशनेल मोनबाय बेनो जाबाय लोगोफोर केटेगरिया ट्रेडिशनेल माने रेगुलार बियो दा नोंथांमोना मोनबाय। बेनिफ्राय एग्जामिनेसन सेन्टारखौ नायदो नोंथांमोना नै बेनो जाबाय नै एग्जामिनेसन सेन्टारा नै बिथिं थायो। बेयाव नोंथांमोना नायदो 381 UN बरमा कलेज दा बेयाव नोंथांमोना नुनो मोनबाय। दा बेबायदि नोंथांमोना एडमिट कार्ड डाउनलड खालामना लानो हायो आरो माखासे इन्सट्राक्सन्स नायनोब्ला नोंथांमोना गाहायाव फैनानै नायनो हागोन। नै बेबायदि माखासे इन्सट्राक्सन्स दङ। दा जोङो गाहायाव फैनानै नोंथांमोना माखासे गाइडलाइन्सखौ रुल्सखौ नोंथांमोना फल' खालामनांगोन जेब्ला अनलाइन एग्जाम लिरगोन। दा बेनोसै नै लोगोफोर नोंथांमोना बेयाव माखासे इन्सट्राक्सन्स मोनदों। दा बेखौ नोंथांमोना गासैखौ फरायनानै थांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना गासै माने बाथ्राखौ मिथिना लानो हायो। थ' बेनिसोमोन लोगोफोर स्टेपआ एडमिट कार्ड डाउनलड खालामनाया। दा नोंथांमोना एडमिट कार्ड डाउनलड खालामना लादो आरो फैबाय थानाय समाव आं नोंथांमोननो गोदान आपडेट होगोन जेब्ला थार्ड सेमनि बागै एग्जामनि सोमोन्दै फैयो। थ' लोगोफोर भिडिअखौ बेवहायनो दोनथ'बाय।